आबहावाखौ जोथोन लानाया बुहुमनि साफ्रोमबो सुबुंनि बिबान जानांगौ। बे बाथ्राखौ बुंदों एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव वारिया। नंगौ, बे समाव मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै बर'नि माहारियारि आफाद एबसुनि दाब दाब जायगायाव रोजा रोजा बिफां फुलि गायनाय खौरां सफैदों। थांनाय 4 जुननिफ्रायनो मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिना बिट प्लास्टिक पलुसन मोन्थोरखौ लानानै मोनफ्रोमबो जिल्ला, दखर आरो दालाइसा एबसुनि मावथिफ्रा आसाम नाङैनो दाब दाब जायगायाव साखोन सिखोन खालामो। बेबादिनो मेरु एबसुआ बाक्सा जिल्ला एबसुनि हेफाजाबाव दिनै मेहेरगोनां हाबाफारिजों मुलुगनां आबहावा सान फालिनायनि गुबुन मोनसे खौरां। मुलुगनां आबहावा सान फालिनायजोंनो लोब्बा लाखिनानै मिरु एबसु आरो बाक्सा जिल्ला एबसु जथायै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय धारागावआव 5,000निबो बांसिन बिफां फुलि गायो। मख'जाथावदि एबसुआ गोबाव समनिफ्रायनो 5 जुनखौ आसामनि गुबुन गुबुन जायगायाव रायजो राजाफोरनि हेफाजाबजों बिफां फुलि गायनानै फालिबोदों। बेबादिनो देग्लायबो आसाम नाङैनो 30,000निबो बारा बिफां फुलिया एबसुनि बानजायनायाव गायजानायखौ बे समाव मिथिनो मोननाय जादों। मेरु एबसुआ बाक्सा जिल्ला एबसुनि हेफाजाबाव खुंफुंनाय मुलुगनां आबहावा साननि बिफां गायनाय हाबाफारिखौ बेखेवना होयो एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव वारि बिथाङा। 5 जुनखौ मिथिगौ मुलुगनां आबहावा सान आरो बेयाव बाक्सा जिल्लानि जे बिफां गायनाय बानजायनायाव दुलाराय बर' फरायसा आफाद मिरु आफादा जोङो जयै बेवहाय बिफां गायफाफैदों आरो बे हाबाफारिखौ जोङो गायनो मोननानै आरो बे ओनसोलाव दारागाव ओनसोलनि जे गेवलां मोनसे माने लांदां जाना थानाय जे हाग्रा ओनसोलनि खाथिनि जायगा आरो बे ओनसोलाव दिनैहाय गोबां रोखोमनि बिफां बेवहाय गायनाय जाबाय। दा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो मोनफ्रोमबो बोसोराव आबहावा सानखौ जोङो बेबायदि दंफां गायनानै जोङो फालिबोनाय जादों आरो बेजों लोगोसे जोङो बेखौनो फोरमायनो लुबैयो जे गासै जोङो मानसि माहारिनि थाखायनो दिनै माने आबहावाखौ मोजाङै लाखिनाया मोनसे बिराद गिदिर जुजिनाय थासारि आरो दिनै मुलुगनाङै जायबादि माने मोनसे जि बिथांखि एबा मोनसे थेमेटिक एरिया टपिक लानानै दिनैहाय प्लास्टिकखौ माने प्लास्टिकनि पलुसनखौ फेजेननो थाखाय जि मोनसे सेस्था। दा दिनै जों मिथिगौ जे गोबां बेसादखौ लानानै जोङो प्लास्टिकजों सोमोन्दो थानाय एबा प्लास्टिकखौ बाहायनाया मानसि माहारिया जों बायदि रोखोमाव जों बेखौ बाहायनाय जायो। नाथाय बेखौ बाहायनायजों लोगोसे बेखौनो आरोबाव रिसाइकेल खालामनानै एबा बेखौ पलुसननिफ्राय बोखांनो थाखाय पलुसन खालामनायनिफ्राय होबथानो थाखाय जोङो माने बाहायनाय बिथिङावबो जों साबधान जानांगौ। जाहा थाहा जोङो प्लास्टिक बथल गारलानो नाङा, जेराव मेराव जोङो प्लास्टिकनि चिप्स पेकेट गारलानो नाङा आरो जेराव मेराव जोङो आबादथिलिफ्रावबो बायदिसिना जों गारलानो नाङा। आरो जोङो नुदों बे दारागावआव माखासे जायगायाव बे माने मोजां मोनसे समायना मिथिंगायारि थासारि दङ, माने साखाथियाव पिकनिक स्पटबो दङ। जोङो नुदों माने गोबां मानसिफ्रा आबहावाखौ जोथोन लालाङा, बिथांमोनहा रंजानायनि नामाव रंजालाङो, बे दैयावनो जौ बथल गालाङो, बे दैयावनो बायदिसिना बथल प्लास्टिक गालाङो। बेफोरखौ जाहाथे खालामा, मानोना दिनैनि मुगाया आबहावाजों मिथिंगाजों खाब जानानै जों बयबो सोलिनांगौ। बे ओनसोलनि दैखौनो दुब्लियाव बोहैहोनानै लाङो, बे ओनसोलनि दैखौनो जोंनि गामियाव थानाय पाइप बसायनानै जोंना बे साखाथिनि गामिफ्रा दारागाव ओनसोलनिया बिनिफ्रायनो न'आव बाहायनो थाखाय दै बेखौ सुलुं खालायनानै पाइपजों लांनाय जायो। दा बिनिखायनो दिनैहाय जोङो बे ओनसोलाव माखासे जि जों बिफांफोर गायबाय, बाहाय उग्रु बिफां, बावहाय जोंहा माने सजना बिफां आरो गुबुन गुबुन बावहाय कृष्णसुरा बायदिसिना समायना रमायनाबो जोङो बाहाय बिफां गायदों आरो बेजोंनो जोङो फोरमायनो एबा मिथिहोनो लुबैयो जे जाहाथे जोंनि गासै दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जोङो माने गासै मानसि माहारिया बा बर' माहारिनि गेजेराव जोङो बयबो मिथिंगाखौ जोथोन लानांगोन। जोंनि ओनसोला गोलाव ओनसोल, जोङो माने भुटान ओनसोलनि सेरफाङाव थायो आरो जों हाग्रा साखाथियाव दं, हाग्राजों दङ। दा बेयावहाय जिब जुनारजों लोगोसे जोथोन आरो बयबो जाहाथे मानसियाबो जिब जुनारजों जाहाथे जेबो खहा दाजाथों, जेरैहाय मैदेरजों मानसिजों गोबां माने खहा जानाय जायो, बेफोरबायदिया दाजाथों। दा बेनिखायनो आबहावानो जोङो मोनसे मोजां जायगा होनांगौ बा मिथिंगानो जोङो माने बयनिबो थाजानाय, बयजोंबो गोरोबनाय माखासे थासारि जों सोरजिनांगौ। जायगा जायगा जों बेखौनो जोङो दिनै थि खालामनांगौ आरो बेजों लोगोसे गय गायनाय, राबार गायनाय, साहा गायनाय बा कमार्सियेल जेखि जाया प्लान्टेसन जाया मानो, बेयो माने बयनिबो थाखाय अबदान जायो, बयखौबो मदद खालामनाय जायो। दा बेखायनो दिनैनि समाव जोङो बे मुलुगनां आबहावा सानखौ लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय इयुन समावबो जों अरायसम आबहावानि जोथोनाव सांग्रांथि होलांगोन
लोगोसे जोङो माने बिफां गायलांबाय थागोन आरोबाव जाहाथे जोंनि ओनसोला आबहावाजों माने गुबुंले जाया एबा मिथिंगानि खैफोदाव जाहाथे गोग्लैया आबादनि थाखाय अखा गैयै जानाङा मानोना नै आबाद बोथोर देग्लाय अखाया एसे खम जादों आरो बेखौ लानानै दिनै जोङो आबहावानि जोथोनाव जोङो बांसिन गोसो होनांगौ होननानै जों साननो हायो दा बिनिखायनो बयनिबो जाहाथे आबादा मोजां जानो हायो एबा बोथोरा मोजाङै थानो आरो आबहावाया मोजाङै थायोब्लासो जों बयनिबो आबाद रांखान्थि समाज बिथिङावबो जोङो माने गोजोनलायनाय जों थानो हायो होननानै जों मिथिगौ दा बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा नोंथांमोन बयनिसिमबो दिनैनि बे मुलुगनां आबहावा सानाव जाहाथे बयबो फांसेब्लाबो गावबागाव न'खराव बिफां गायो दिनैनि दिनाव मानोना जोङो खान्थाल थाइजौ जानायनि जाग्रा बिफांनि फिथाइनि जोङो माने बिफां गायो बिनि अनगायैबो गुबुन गुबुन बिफां जों गायनो हायो दा जेरावखि जायगा थाया मानो जोङो माने फांसे बिफांबाबो आरजिनानै लायो गायना दोनो नेरसोन हिसाबै जाहाथे मुलुगाव जोङो माने जेरावबो जाहाथे माने ग्रिन एबा गोथां महरै जों मोनबाय थानो हायो बेखौनो जों हास्थायनानै दिनैनि नैबे हाबाफारि नोंथांमोननि गेजेरजों जोङो बेखिनि रादाबखौ फोसावो जोङो माने गासै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्ला आफाद सोरबा दख'रायाव सोरबा दालाइसेयाव दिनै जोङो माने खमावबो माने बयबो जिहेतु गायगोन जोङो दिनै एप्रक्सिमेटलि जोंनियावहाय जोङो माने जोंहा 5,000सो माने जोंनि मावथिफोर दङ दा बिनि गेजेरावनो जोङो जिहेतु बयबो फरायसाफोरखौ लिंनानै जोंनि ओनसोलफ्राव जों माने बेबादि माने मोनफ्रोमबो ओनसोलाव जोंहा माने 200निफ्राय माने 1,000सिम माने बिफां फुलि गायनाय बेबादि माखासे हाबाफारि सोलिगासिनो दं आरो गासै जों हिसाब खालामोबा थुलमुलै जोङो माने मोननो हायो जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफोरजों लोगोसे बयबो बाहागो लानायजों जोङो गासै हिसाब लायोबा जोंनियाव जे माने जोङो 20,000नि बारा जोङो माने बिफां फुलि गायगोन आरो बे दिनै गायजागोन बेखौ जोङो साननानै जों हमना लानो हायो मानोना जों बयबो बेवहाय जोंनि मावथिफ्रा बाहागो लागासिनो दं आरो बयबो गायगासिनो दं। BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय गसाइगाव जारागुरि गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन 150निफ्राय 200सानि गेजेराव 75% रेहाय 201निफ्राय 250सिम 50% रेहाय आरो 251निफ्राय 600नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन जारागुरि गबिन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुन गोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इकोनॉमिक्स, एडुकेशन, फिलसफी, ससियोलॉजी, जियोग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा एक्सट्रा कारिकुलार एक्टिविटीज कैरियर काउन्सिलिं सांग्रांथियारि हाबाफारि रिविजन क्लास लोगोसे स्पोकन इंग्लिश सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथाइबो लानो हागोन गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 70022271929 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल आईडी govindacollege@gmail.com